गिबि गिबियावनो आं नैबे बेलासि समाव इनसाइड एनि निउज पर्टेलनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिगोरबाय। जोंना दिनै सिसुमानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 32थि बोसोरसालिया जथुमाया दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव जोङो गेवलां मेला दा सोलिगासिनो दङ। जोङो बेवहाय जोङो गोबां जोङो मेलेमजिगि जोङो आलासिफोरखौ जोङो बेयाव हांख्रायनानै लाबोदों। जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि मिरु एबसुनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि सार दं आरो जोंनि BKWSनि मानगोनां डिप्युटि चिफ रमिय' पि नार्जारि सार आरो चेयारमेन गाम्बार मुसाहारि सार बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों आरो लोगोसे BKWSनि मानगोनां प्रदीप स्वरगियारि साराबो जोंजों नैबे समाव गेवलां मेलाव दंफायो आरो गोबां जों माननि आलासिफोरखौ लेंहरदों। जोङो बे लेंहरनायनि जोङो थांखियानो जादों जोंनि ओनसोलनि बा बर' समाजनि बा जोंनि बे ओनसोलनि माखासे सोलोंथाइ आरो गेलेनाय बे बिथिङाव जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जों माबोरै जों जौगासारनो हागोन जों बेखौ नोजोर होना जायो बिथांमोननि जे बिबुंथि जोङो बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन जिहेतु जोंनो माखासे बिथांमोना बेवहाय जोंनो बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ होलांगोन जेरावनाखि बिनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि माखासे बे मिथिङाव ओनसोलारि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजा बिथांमोना बुजिनानै इयुनाव दावगालांनायाव जोबोर हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो नैबे समाव आङो जोंनि नैबे सिसुमानि ओनसोलाव थानाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ माखासे आलासि बिथांमोना सुबुरुनखौ होलांगोन होननानै आसा खालामदों। इयुननि माखासे लामाखौ गोजों खालामनायनि बिबुंथिखौ आं होलांगोन होननानै आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे आङो बारा बिबुंथि लाखियालासे आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। सिसुमानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेल आरो मैयानिफ्रायनो बे हाबाफारिया जागायजेनदों। मैया फुंबिलियाव भलिबल काबाड्डि आरो लिटारेरि माखासे कम्पिटिसन हारिमुनि कम्पिटिसन बे जानानै थांबाय। दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा फैनायनि खोथा दङमोन नाथाय बिथांनि सावस्रिनि माखासे उसुबिदानि थाखाय सफैनो हायाखै आरो बिथांनि सोलायै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा फैनानै बाहागो लाफैबाय आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो लानाय जि थांखि आरो थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा गिदिरथार बर' माहारि दानायाव होलांनो जि बिहोमा बेनि बागै बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंलांबाय। जोबोद गाजा गोमजायै हाबाफारिया बेयाव खुंफुंजादों आरो जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जिल्लायाव जागायजेननायनिफ्रायनो जि माखासे बिहोमा होबोदों आरो बेयाव जों संसार जानायनि बेलायाव बेयाव सोलोंथायानो जा जोंनि रांखान्थि जौगानायानो जा एबा जोंनि थामोनथा सिनायथि आरो जोंनि बर' बिजोंखौ लानानै आरो नैबे ओनसोलाव जोंनि रैखाथिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि मावबोदों आरो बे गासै बाथ्राखौनो दिनै बेयाव रायखांफिननाय जादों सावरायफिननाय जादों आरो फैगौ समाव जोङो बेयाव गेरेमसा बर' माहारि दानायजों लोगोसे गलाघाट जिल्लायाव जोंनि सिनायथि जोंनि थामोनथा जोंनि रैखाथिखौ लानानै आरो जोंनि बर' हिसाबै थांना थानांगौनि थाखाय जि माखासे बिथिं दङ बे बिथिंफोरखौ लानानै जों माबायदि सांग्रांथि जानांगौ बेफोरखौनो लानानै नैबे बोसोरसाला जथुम्मायाव मैया डेलिगेटआव बेखौ सावरायनाय जादों आरो गेवलां मेलाव बे बाथ्राखौ बेरखांदों। जों मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव रायजो राजानि मददजों आरो बयनिबो मददजों जोङो बेयाव जोंनि गलाघाट जिल्लायाव नैबे जोंनि आपार आसामाव जोङो गोख्रों मोनसे बेयाव जिल्ला हिसाबै जोंनि आफादखौ जों बेयाव दैदेनबोदों आरो सिसुमानि दख'राया गलाघाट जिल्लानिनो मोनसे गोख्रों बेयो आफाद आरो सिसुमानि दख'राया बेयाव गासै 65 बेयाव गामि दङ नैबे आनसलिकनि गेजेराव बे 65 गामिखौ लानानै बियो सिगांनिफ्रायनो गोबां खामानि बेयाव मावबोदों समाज फोसाबनायजों लोगोसे बेयाव धोरोमखान्थि आसारखान्थि आरो जाति हिसाबै थांना थानांगौनि थाखाय जोंनि आसाम नागालेण्ड बर्डार बे सिमनायाव जों थायो आरो बेयाव रैखाथिनि बेलायाव नैबे आफादा मैखोम बाहागो लाबोदों। दा बेनि थाखायनो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाया अरायसम अनसायबोदों आरो दिनैबो जोङो बेखौनो मिजिंथिदों मैया हराव थान्दै मेलाव गोदान मोनसे बेयाव आफाद दाजादों आरो बे आफादखौ बयबो मदद होनो थाखाय रायजो राजाया बेयाव खोथा होदों आरो बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो माखासे बिबान लानानै खामानि मावनो थाखाय बिथाङाबो सिगां बे आफादा सिगांलांगासिनो दङ आरो सिगांलांगोन जों बेखौ मिजिंथिदों।